हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय मा होनोमोनलाय लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे माने आं जाफेरै ओंख्रि संनो नागिरदों बे ओंख्रियानो जाहैबाय माने लेबुजों नाजों आरोना फार्स्टआव आङो खोनाजेनबा ओरैबायदि सानखादों आरोना लेबुजों नाजोंलाय बोरै जाजालाबायनांगौ जाखो साननानै ओमफ्रायो बे ओंख्रिखौ आङो सोरनिफ्राय मिथिदों होनोब्ला बे आब' सिम्पोल सनाया बियो खिथादों आरोना लेबुजों नाजों ओरैबायदि गोथाव जायो ओरैबायदि बिदि जादों जोङो बिनानै खिथाबाय नालाय दाना आङो सानबाय थाबाय आरोना हाब होनबाथ' आंबो मालाबा ट्राइ खालामगोन ओमफ्रायो बोरै सङो आं सोङाखैबो आरोना बेनावहाय सोङासै आं गोसो सिङाव सानखोमाबाय थाबाय आं ओमफ्राय लेबुआथ' नोङो हाबाबोथ' नों गोखासो जाखायोखा लेबुआ दसेनो हानानै दसे दोनथ'बानो गोखा जायोना ओमफ्रायो बिगुरबो होजानाय नंखाया हानानैबो होजानाय नंखाया बेखौथ' बोरै संनांगोन बेखौ आं एसे आइडिया लानानै दिनै संबाय आरोना लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोननोबो शेयार खालामनो लुगैनानै दिनै भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर माने आंबोथ' फार्स्ट टाइमखासो नालाय आं बायदि सोरबा जाफेरै दङब्ला नोंसोरबो माने सोलोंनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर दसेनो जायो इजिथार आरोना ओमफ्राय आं दा देखायलांनोसै संगोननोसै आं लोगोफोर सोरबा सोर जाखांखो आंनो एसे कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जायोना टेस्टआ संख्रिखौबो होखाजोब्बाय आङो बेयावनो थावआव गासिबो मिथिनायावनो आरो बेयाव जेबो मस्ला मस्लि होआ आङो बिराद सिम्पोल संगोन आरोना लोगोफोर अनलि बेयाव बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजेंल' हालदैबो होलाजोबखासै बेयावनो होखाजोबसै गासिबो गोथाव जायोब्ला आं नोंथांमोनाबो संनानै जाबानो जाबाय मानसिफ्राथ' सोरबा मिथिखायो खोमा ओमफ्राय आङो फार्स्ट टाइमसो आरोना हालदै होखांजोबनानै एबारावहाय नै जाजेनबाय आरोना लेबु बिदैखौल' सेबो बेयाव लोगोफोर जेबो माने खस्थ' नङा आरोना बेवहाय लेबुजों नाजों ओंख्रि संनायाव सेबबावबाय आरो मोनसे सेबबावसै बिराद मोदोमखायो माथो बयबोखाय गोखै बोरैबा गोखै होनबाथाय खुदै फैजोबखायो आरो मा थाइ गोखैजों आंहा ओरैबायदि गोखै लाबा बोरै जागोन नायबा लेबुखौथ' बिदै सेबनानै लोङोल'मोन दिनै ओंख्रि जानो लायबावो आङो फैजागोनसो नायाबो नै एवथुमखानायमोन नालाय बेखौ आं डाइरेक्ट हरसिगोन आरोना लोगो आङो नै ससेल' होदों माने जोंना सानैल' नालाय ओंखायनो ससेल' होबाय आरोना लेबुखौहाय नोंसिना मानसि बुरजाबा बुरजा संनो नागिरदोंबा थाइसेखौ होजोबनो हागोन खिन्थु गोखै जाखागोन खोमा बिरादनो लेबुफोर आग्लायनानै ससेफोर दोनबायदोंबा ओरैनो गारस्लायस्लाय ओंख्रि संनानै जादो आरोना लोगोफोर ना होनानै दसे खोबदोंमोन नालाय एबाराव नै माथो एसे मोजां मोदोंबा लेबुखौ थाइगिरजों नाजों बेफोरबायदि जानो हागौ खोमा एबाराव दै होनोसै लोगोफोर एसे गनांगौहाय दै होनानै दसे खोब्बाय आङो एसे माबानोसै बोरै जाबाय जाबाखै जाबाय एसे बोखानानै देखायनो आं एसे गोदौथ'वाखै बुस्थुआ दा दै होदो नालाय आङो बोरैबा आंनि मोदोमनायनि माबाखौ खिथानो रोंला एसे आलदा आरोना मोदोमनाया एबाराव आङो सालाद लगायग्रोसै माबा दोंमोन आङो बुट सोमनानै दोन्दोंमोन आरो ओमफ्राय नैयाव स्प्राउट बेफोरखौ मिक्स खालामनानै गाजर थाजरजों लगायनोसै गरमाव बेफोरखौनो जालाबायाबा जायाहाय लोगोफोर जानोनो बायो नङाबा ओंख्रिफोरा खहाबथारा माने गाजा बेरोबा बांसिन भिटामिन जायोनो ओंखायनो गाजा बेरहोनो नागिरदों आरो दा बेखौ नेनो हाला नालाय आङो गाजा बेरगौ माने टाइम लागोन ना बे ओंखायनो बिदि
थालिर गोदानखासोमोन बियो बेयावहायनो आरामसे खोबथ'नानै दोनसै आराम खोबनानै दोनसै खाथेनांगौसो खोमा खोबबानो जायोहाय ओरै खोबनानै खोब्बाय नालाय ओंखायनो खोबनानै दोनबाय मोदोमनाया जा गोथाव मोदोमखादों दे ओमफ्राय आङो दहायनिफ्रायनो बिराद नेगासिनो बिनि टेस्टआ माबायदि जागोन साखिनो नायनाय टाइमा फैबाय आरोना आङो साखिनायखानोसै लोगोफोर ओरैबायदि गरमखाना बिदै गलाजोबखाबाय आयु आं बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन आरोना बरिया जाबाय आरो माथो थाइगिरजों नायाजों जेरै जायोना एक्जाक्ट बिदि जायो फांखायाव नङाबानो जानो हायाहाय गरमा केमेरा स्टेन्डबो गैथ'वाना ओंखायनो आंनि बेयाव मोजाङै दा नुनाय नङा लोगोफोर ओंखायनो आं जानायखौ दिन्थिबाय थाला ओमफ्राय ना पिस मोजां मोजांखौ मैया जाजोब्बायहाय आं बे उदै उदैखौसो मोजां मोनोमोन जासै गाजा बेरथ'वाखै आं नेनो हायासै ओंखाम उखैनो हाला ओंखायनो एसेल' होबाय आं गाजा बेरनायखौ दायो दोनबाय आरोना लोगोफोर आं जागासै दे सोर सोर जाफेराखै लोगोफोर एकदम जानायथार जाय जाय गोखै ओंख्रि गोथाव मोनो आरोना ओरैनो टाइम माने जों बायदि लजिं थाग्राफोरनि थाखाय जेनेबा जों ओंख्रि आन्दायनानै जोंनि लोगोफ्राबो ओरैबायदि ओंख्रि आन्दायलाबाय मा ओंख्रि जानांगौ होनलाबाय दा बे दसेनोबो जायो बे ओंख्रिया जेबो खामानि माबा गैया आरोना गोरा खस्थ' नङा आरोना ओरैबायदि गोथाव मोनखाबाय आं लोगोफोर आं जागारनोसै जाखांबाय आङो लोगोफोर माने आङो बिदि टेस्ट जागोनदां सानाखैमोन आरोना खिन्थु ओमफ्रायो बिराद गोथाव जामारदों आं मोजां मोनदों आरो माने नोंसोरबा मोजां आं मोजां मोनदों माने नोंसोरबो मोजां मोनगोन बेथ' नङा जिखुनु जाया मानसिफ्राथ' अनेकानो जाखांबाय खोमा खिन्थु आङो फार्स्ट टाइमसो माने थाइगिरजों नाजों ओंख्रिया जेरै बेबायदिनो मोनजायो आरोना ओमफ्राय आं मोननै पिसल' माबानायावनो सेबनायावनो ओरैबायदि गोखै जाखादों आरोना ओमफ्राय माबाबो आं बिराद गोथाव मोनदों जिखुनु जाया नोंसोरबो ट्राइ खालामबानो जाबाय आलदा आलदा ओंख्रि जानो बिराद मोजां मोनो आरोना आं लोगोफोर ओमफ्राय आरो दाथ' गरम बोथोराव गोखै ओंख्रिफोर माबा माबि जाय ओंख्रिया थाब मोनो बिदिखौ जों लुबैखायो नालाय ओंखायनो आङो खोनानाय लोगो लोगोनो गोसो सिङाव सानखोमाबाय थादों आरोना आङो बेखौ आं जेरैबाबो ट्राइ खालामगोन साननानै आरो ओमफ्राय नोंथांमोननोबो आङो शेयार खालामबाय 1 hour later हेलौ लोगोफोर मुभि नायनो नागिरदों जोङो माबायावहाय इउनिभार्सिटियाव दा बेयावहाय एसे माबा नायग्रोनो नागिरदों आरोना मोनसे बुस्थु लांफानो नागिरदों बेयाव मलाव हाबैग्रोनोसै गोदान मलावहाय इउनिभार्सिटियानो फुरा खालि जाजोब्बाय होमबासो दासो नायखांबाय जोंना मुभिया kali-kali ini masih bye.